खुलुमबाय रायजोफोर गिबि गिबियावनो आंनि सिबि नार्जारि इउटुब चेनेलाव आं नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै आङो दंफैयो नै गसाइगावआवहाय आं दा गसाइगाव मोनफैबाय रायजोफोरना दिनै आं नोंथांमोननो नैबे आंनि सिबि नार्जारि इउटुब ब्लग चेनेलनि बागै आं नोंथांमोननो माखासे भिडिअफोरखौ देखायनो आखायाव लाबाय। नोंथांमोना भिडिअखौ दसे नायलांदो जायफ्रा नायनो मोजां मोनो। बिनि सिगां आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौहाय आं नोंथांमोन बयनिसिमबो आङो जासिहरनायखौ दोनबाय। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदो। हाँ हो रहा है ठीक है। हाय हेलो थोड़ा हाँ ये ओनर है, ये जो दुकान है इसका ओनर है। ये जो अभी हाय बोल रहा है ना ये ओनर है। तो लोगोफोर नोंथांमोना नुदोंना जे आखाइजों हायनाय बेनो ओनर बे दखाननि बिनि देरसिन दङ बिदा। जों बेयाव दा माल लागासिनो दङ। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। दिनै 12 शुक्रबार आङो दायो दंफैयो जाहैबाय गसाइगाव जि बालाजिनि सिङाव बिथांमोननि दखानाव दंफैयो दा। आंहाबो दखान दङ नालाय दा बेनिखायनो जों माल लांफैदों। बिथाङाबो दखान दङ मबाइल दखान बेयाव दखान होखायो। जों सानैजोंनो फैदों आरोना। लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंनि नैबे सिबि नार्जारि इउटुब चेनेलखौ नायबाय था। जायफ्रा नायनो इन्टारेस्टिं मोनो नोंथांनिसिम बै खावलायनाय। फाइनालि नै आङो मालखौ लाखांबाय आरोना। ओमफ्राय नैबे आसोला बिल बुगासिनो दङ। बेसेबां जाखोथाय मिथिला आरोना जिसिगोन दिनै बेखौनो नैबेनो मालानो खबार ओमफ्राय नर्मेल चार्जार माने माबा पेन ड्राइभ मेम'रि 16 GB 32 GB माने टेम्पाराखौ जावलाय लांबाय थानांगौनि राग जोंनानैहाय होबाय आं पेकेटखौ लाजोबखाबाय आं नै बे C11 नि Y90 C2 बेटारि माबा DC चार्जार एन्ड्रइड चार्जार बियो बेटारियाव खेबनानै होग्रा एन्ड्रइडनि ओमफ्राय नैबे टेम्पारनि। थ' लोगोफोर फाइनालि आङो मालखौ लाखांबाय आरो। ओमफ्राय नै दा थांफिनसिगोन बालाजि नैबे गसाइगाव सारियालियानो जाहैबाय आरोखि बेयाव ना। ओमफ्राय बिनि नैबेयावनो बालाजियाव आङो लाखांबाय मालखौहाय लाखांबाय दा थांसिगोन आरो दा। मोनसे खोथा रायजोफोर जोंहाने नानिनि बार्थडे दङ दिनै शुक्रबार फैगोन शुक्रबाराव नेक्स्ट शुक्रबारावहाय दा बेयावहाय बार्थडे केक नांगोन नालाय दा बेखौबो आङो लायनो थांसै रायलायनो थांसै अर्डार होग्रोनांगौ। बेनिखायनो अर्डार हैनोसै माब्ला मोनो ओमफ्राय बेसेबां लायो बेखौ रायलायनोसै। थ' लोगोफोर फाइनालि आङो नैबे जायगायाव सफैबाय। जे बावैसो सिगां आं नोंथांमोननो बुंनानै होखादोंमोन जे आङो बार्थडे दङ नानिनि फैगोन शुक्रबाराव होननानैहाय। थ' आं नैबे जायगायाव मोनफैबाय। बेबो बालाजिनि खाथियावनो नैबे जे थांलाय फैलाय लामा हान्थिग्रा हनै बैखौ नुदोंना नैबे लामा बे लामानि खाथियावनो आङो केकखौहाय लासिगोन लोगो बार्थडे केक नै हानगासिनो दङ बिथाङा। भाई आपका दुकान का नाम क्या है? रुटन सा आपका दुकान है ना? नै रायजोफोर नैबे सारनि दखाना रुटन साहा बिथांनि दखाना। दा बेयावहाय नोंथांमोना मा नांगौ मोनगोन। नैबे मेन रड बे जेनाखि थांलाय फैलाय खालामग्रा मेन रडनि लेफ्ट साइड खाथियावनो मोनगोन आरो। नै बिथाङा नैबेनो मोजां सिनायनानै लादो रुटन साहा बिथांनि दखाना। थ' आङो दा बे जायगायाव दंफैयो। नैबेखौ सिनायनो हागोन। नै बियो थायो दखानावहाय। नैबेयावनो नै बिथांमोनावनो मोनो बार्थडे केकआ। थ' नोंथांमोना माब्लाबा नांगौला लांफैनो हागोन जोंनि गसाइगाव बालाजि खाथियावनो